Hello लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन भारत हादरनि मोननैसो कुइसननि सायाव। फार्स्ट कुइसन, भारत हादरनि हारिमायारि बिबारा मा? बेनि एन्सारा जागोन पदुम बिबार। भारत हादरनि हारिमायारि बिबारा जाबाय पदुम बिबार। सेकेन्ड कुइसन, भारत हादरनि हारिमायारि फिथाइया मा? बेनि एन्सारा जागोन थाइजौ। भारत हादरनि हारिमायारि फिथाइया थाइजौ। थार्ड कुइसन, भारत हादरनि हारिमायारि बिफांनि मुङा मा? बेनि एन्सारा जागोन फाख्रि बिफां। भारत हादरनि हारिमायारि बिफांनि मुङा फाख्रि बिफां। फोर्थ कुइसन, भारत हादरनि हारिमायारि दैमानि मुङा मा मुं? बेनि एन्सारा जागोन गंगा दैमा। भारत हादरनि हारिमायारि दैमानि मुङा गंगा दैमा। फिफ्थ कुइसन, भारत हादरनि हारिमायारि गेलेमुनि मुङा मा? बेनि एन्सारा जागोन हकी। भारत हादरनि हारिमायारि गेलेमुनि मुङा हकी। सिक्स्थ कुइसन, भारत हादरनि हारिमायारि उनमोनथाइ जुनारआ मा जुनार? बेनि एन्सारा जागोन मैदेर। भारत हादरनि हारिमायारि उनमोनथाइ जुनारआ मैदेर। सेभेन्थ कुइसन, भारत हादरनि हारिमायारि एक्वाटिक जुनारआ मा? बेनि एन्सारा जागोन डलफिन। भारत हादरनि हारिमायारि एक्वाटिक जुनार जाहैबाय डलफिन। बिनि उनाव ओइथ कुइसन, थामहिनबा लास्ट कुइसना जाहैबाय भारत हादरनि हारिमा खाम्फानि मुङा मा आरो बे खाम्फाया बबेयाव दं आरो बेवहाय मानि गोसोखांथि दङ? बेनि एन्सारा जागोन भारत हादरनि हारिमायारि खाम्फानि मुङा इन्डिया गेट आरो बेयो गोदान दिल्लीयाव दङ आरो बेवहाय सेथि मुलुग दावहायाव सा 90,000 दावहारुफोरा जिउ गोमानांनाय सुबुंफोरनि मुंखौ गोसोखांथि महरै बेयाव लिरनाय दं। थ' आइ हप नोंथांमोना बुजिबाय। आप टु 8 कुइसन्स सल्भ खालामबाय टुडे। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ अल।